औकात में रहो, नहीं तो आदिवासी लोग ये भी जानते हैं तुम जो शेर और गीदड़ बन के घूम रहे हो ना, तो आदिवासी शिकार करना भी जानते हैं। कुर्मी समाज के लोग चाहे वो बस को ठप कर दे, सड़क जाम कर दे, चाहे वो दिल्ली के जंतर मंतर से काहे ना कूद जाए, वो कभी आदिवासी नहीं हो सकता है। आदिवासी बनने के लिए आदिवासी पैदा होना। आधे एसटी करोगे तो ओबीसी से भी निकाल देंगे। जय आदिवासी। हम लोग अब भी और न चले, हम लोग अपना जान देने के लिए तैयार है, लेकिन कभी भी मुस्लिम को हम लोग यहाँ अपना जमीन देने के लिए तैयार। खुलुमबाय बयखौबो फिनगनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट, गोनांथार माखासे आपडेट नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। ज' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना नुगासिनो जोंनि बिटिसि ओनसोलाव जाय मोनद' हारिया दा एसटि डिमान्ड खालामबाय थादों। दा बेखौ लानानै जाय जोंनि 14टा एसटि शिड्युल ट्राइबफोर आरो गासै मोन 26 ट्राइबेल माहारि आफादफोरा मोनसे दाना लानाय सिसिटुआ, बे सिसिटुआ जेरै हमथादों बा बिसोरनि सायाव जेरैबायदि नारा नाथा जुजिनानै जाय मोनद' हारिनो एसटि होनायखौ बादा होनो नाजादों, थिग बेबायदिनो झारखंडआवबो ओरैबायदि मोनसे थासारि जादों जाय कुर्मी जाति आरो आदिवासी, झारखंडआव आदिवासी, सावताल, उड़िया, मुंडा बेफोरो गोबांथार बिसोरनि माने हादोरसा बायदियै दा कुर्मी जातिफ्राबो झारखंडआव एसटि डिमान्ड खालामदों। आरो बै जाय कुर्मी जातिया एसटि डिमान्ड बा आदिवासीफोरजों थाफानो नागिरदों, बेसोरनि एगेन्स्टआव जाय झारखंडनि आदिवासी, मुंडा, सावताल बिसोरो ओरैबायदि माने हमथादों, बिसोरनि सायाव आन्दोलन खालामदों, बिसोरनि सायाव सोरखारनि सायाव गोबां हरसिखाव बाथ्रा बुंदों। दा नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन नैबे बाथ्राया गोबां साननो गोनां आरो गोबां इम्पर्टेन्ट। आरो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो, जाय झारखंडनि कुर्मी हारिखौ एसटि जानो नागिरनायाव झारखंडनि आदिवासीफ्रा, झारखंडनि सावतालफ्रा माबायदि बादा होदों आरो बिसोरनि सायाव मा बाथ्रा बुंदों, नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। अभी हमारे जो कुर्मी महतो लोग हैं उनका पसीना छूटना शुरू हो गया है भाई और बहनों, और ये संघर्ष जारी रहना चाहिए। ये लोग निकले थे रेल टेका करने के लिए, लेकिन आदिवासी समाज वो लोग को घुटना टेका करवा दे रहा है। ये हिसाब से संदेश गया है कि धोती फाड़ के रूमाल बना देंगे और ज्यादा एसटी करोगे तो ओबीसी से भी निकाल देंगे। जय आदिवासी। अगर तुम्हें आदिवासी बनना है ना, तो बांग्लादेश और पाकिस्तान चले जाओ, यहाँ औकात में रहो, नहीं तो आदिवासी लोग ये भी जानते हैं तुम जो शेर और गीदड़ बन के घूम रहे हो ना, तो आदिवासी शिकार करना भी जानते हैं। समाज के लोग चाहे वो बस को ठप कर दे, सड़क जाम कर दे, चाहे वो दिल्ली के जंतर मंतर से काहे ना कूद जाए, वो कभी आदिवासी नहीं हो सकता है। आदिवासी बनने के लिए आदिवासी पैदा होना पड़ता है, और आदिवासी पैदा नहीं हुए हो तो आदिवासी का अधिकार और हक कभी नहीं छीन सकते हो, ना छीनने दूंगी। थारैनो नोंथांमोना नुबाय, बेवहाय बिथांमोना बुंदों जे जाय कुर्मी हारिया आदिवासीफोरजों थाफानो नागिरदों आरो जाय कुर्मी हारिया एसटि बा ट्राइबेल जानो नागिरदों, झारखंडआव बा एसटि डिमान्ड खालामदों, आदिवासी जानो नागिरदों, बेसोरो जुदि आदिवासी जानो थाखाय नोंथांमोना बेवहाय दम होनायखौ नुदों। बांद्राय जुदि एसटि होनबाय थायोब्ला बिसोरनि धुतिखौ बिसिनानै रुमाल बानायगोन, आरो बांद्राय एसटि जुदि डिमान्ड खालामबाय थायोब्ला बिसोरखौ जाय ओबीसीनिफ्रायबो बिसोरखौ आउट खालामगोन होननानै ओरैबायदि धमकी होदों, ओरैबायदि दम होदों। नोंथांमोना नुखादोंना नैबे ससे भिडिअ क्लिपआवनो। बांद्राय एसटि होनबाय थायोब्ला धोती बिसिनानै रुमाल खालामगोन, आरो बांद्राय एसटि जाबाय थायोब्ला बिसोरो जितु ओबीसीनिफ्रायबो बिसोरखौ आउट खालामगोन। आरो जेसांखिनि कुर्मीफोरा आदिवासी जानो थाखाय दिल्लीयाव जन्तर मन्तराव भारत सरकारजों जेसेबांखि होसोखावा मानो बिसोर मालाबाबो जानो हाया। दा अब्ला नोंथांमोना नुदों झारखंडआव माबायदि दिनै बैसोर हारिया जाय टि ट्राइब, आदिवासी, सावताल बिसोरो जोंनि बिटिसि ओनसोलाव जितु एसटि डिमान्ड खालामदों, ट्राइबेल जानो नागिरदों, तो अब्ला जोंनि बिटिसिनि सिसिटुआ बैसोरखौ बादा होदों। तो बेयाव मा गोरोन्थि दङ?
बेयावथ' गोरोन्थि जाया जेरै आदिबासिफ्रा जुदि गावसोर ट्राइबेलब्ला सरकारा बिसोरखौ हमथानो हादों बिसोरखौ गावसोरबो जाजानो लुबैयाखै स' जोंनि बिटिसि ओनसोलावबो बैसोरबायदिनो थिग झारखन्डआव जेरै जादों झारखन्डआव आदिबासिफ्रा कुर्मि हारिखौ आदिबासि जाजानायनिफ्राय बादा होदों एसटि जानायनिफ्राय बिथांमोनखौ बादा होदों थ' जोंनि बिटिसिआवबोथ' जोंनि बिटिसिनि सिडुल ट्राइबफोरा जुदि थारैनो बिसोरबायदिया एसटि जायोब्ला खहा जानायखौ नुहुरनानै जोंनि ट्राइबेलफोराबो बिसोरखौ बादा होदों दा बेफोरबायदि जादों नाथाय जोंनि बिटिसिनि गोबांथार माखासे दैदेनगिरिफोरनि बुजिनायाव एसे टान जादों बा जोंनि दैदेनगिरिफोरनि जिथु सोलिनाया बे एसे गोब्राब जादों दिनै नोंथांमोना नुदों अरुणाचल प्रदेशआवबो ओरैबायदि मोनसे थासारिया जागासिनो दं दा बे साननैसो थ' जायफ्रा दिनै अरुणाचल रायजोआव अरुणाचल प्रदेशआव जेसांखिनि मुस्लिम माहारिफोर आरो जेसांखिनि बिहार बायदिसिनाफ्रा दिनै बेफार फालांगि खालामनायनि नामाव अरुणाचलफ्रावनो न' लुनानै थाबाय बेहाय रायजो जादों बैसोरखौ दा अरुणाचलनिफ्राय होखारनायनि मोनसे टारगेट रायजोफ्रा ओरैबायदि खुद्रिस जादों अरुणाचलनि सुबुं माहारिफोरा ओरैबायदि माने मुस्लिमफोरखौ होखारनो नागिरदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय हम लोग अभी और न चली हम लोग अपना जान देने के लिए तैयार है लेकिन कभी भी मुस्लिम को हम लोग यहाँ अपना जमीन देने के लिए तैयार नहीं है थारैनो नोंथांमोना नुबाय अरुणाचल बायदियाव दिनै जाय मुस्लिम हारिफ्रा हाबनानै दङ अरुणाचल बायदियाव मुस्लिमफ्रा गोबांथार दखान बेफार फालांगि मावै मावै न' बां लुनानै बेवहायनो रायजो जादों माखासे मुस्लिमफोरा दा बैसोर बायदिखौ दिनै अरुणाचलनिफ्राय आउट खालामनो थाखाय अरुणाचलनि माखासे रायजो राजाफ्रा बा अरुणाचलनि गासैबो रायजोफ्रानो बैसोरखौ अरुणाचलनिफ्राय बाहेर खालामनायनि मोनसे थांखि लागासिनो दङ आरो बिसोरनि सायाव खुद्रिसारबाय थादों दा दिनै नोंथांमोना नुदों जे झारखन्ड बायदियाव जाय आदिबासिफोर दङ बिरसा मुन्डा आरो आदिबासि सावतालफोर दा बैसोरो जाय कुर्मि हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों झारखन्डआव बा आदिबासिफोरजों गोरोबनानै थाफानो नागिरदों बैसोरखौ आउट खालामदों आरो बिसोरखौ होखारदों आरो बिथांमोना बुंखादों ओरैबायदि जुदि जेसांखि बिसोरो रेल लामा हमथाया मानो राजा लामा हमथाया मानो आरो नांगौब्ला बिसोरो दिल्लीनि जन्तर मन्तराव जेसेबांखिनि आन्दलन खालामहैया मानो बिसोरखौ गावसोरनि जायगायाव बा गावसोरनि रायजोआव थाहोआ बा गावसोरजों थाहोआ एसटि जाहोआ ट्राइबेल जाहोआ होननानै बिथांमोना रोखा रोखा बुंदों आरो जुदि बिसोरो आदिबासि जानोब्ला बिसोरो बांलादेशआव थांनांगोन पाकिस्तानाव थांनांगोन होननानै ओरैबायदि गोख्रों रावजों बुंदों जाय दिनै झारखन्डनि आदिबासि सावताल जायफ्रा जनजातिफोर दङ बिसोरो बिरसा मुन्डानि जिथु जारिमिन बे जारिमिनजोंनो बिथांमोना गावसोरनि जे ट्राइबेल जे मोन्थाइखौ लानानै बिथांमोना रायजो खुंबोदों बा बै झारखन्डआव बिथांमोना सोलिबोगासिनो दङ दिनै बैसोरबायदि जाय आदिबासि सावताल हारिया जोंनि बिटिसि ओनसोलाव ट्राइबेल एसटि डिमान्ड खालामदों एसटि स्टेटास डिमान्ड खालामदों अब्ला नोंथांमोना नैबे बाथ्राखौ एसे सान जोंनि बिटिसिआव दा जाय मोन 22 बा 26टा जाय ट्राइबेल माहारि गौथुमारि सिसिटुआ बिसोरो जाय मोनद' हारिया दा एसटि डिमान्ड खालामबाय थादों बैसोरखौ बादा होदों आरो बै बादा होनायनि सायाव जाय दिनै झारखन्ड बायदियाव बिथांमोना बै कुर्मि हारिखौ धमकी दाबि होनानै बैसोरखौ बांलादेश होखारनायनि पाकिस्तान होखारनायनि धमकी होलायनो हादों दिनै जोंनि सिसिटुआ बैसोरखौ बादा होनायाव जाय हारिया दिनै जोंनि सिसिटुआनि माखासे दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि धमकी होदों नोंथांमोना नैबे बाथ्राखौ एसे सान जेरै दा अरुणाचल प्रदेशआव माखासे मुस्लिम माहारिफोरखौ दोनला होनानै होखारनायनि जिथु थांखि लादों नाथाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव मा जायो जोंनि बिटिसि ओनसोलाव मा जायो बांसिन गावनि पावारनि थाखाय बैसोरखौ माने बोजबनासो लानो नागिरो होखारनायनि अनगा आलादा खालामनायनि अनगा जोंनि बिटिसिआव माने गोहो पावारनि थाखाय गादिनि थाखाय माने बोजबनासो लानो नागिरो जेरै थांनाय इलेक्शन समाव जोंनि बिटिसि दानि गोदान सरकारनि जितु इलेक्शन जानाय समाव बै समाव एसटि डिमान्ड खालामग्राफोरनो एसटि होगोन हानि पाट्टा होगोन मुस्लिमफोरनो जायगा होगोन बायदि होगोन जेंनाफोरखौ सुस्रांना होगोन होननानै बिथांमोना ओरैबायदि खोथा होबोनाय दा जितु सरकार सोलिबाय थानाय बैसोर बायदिखौ नुयोब्ला जों एसेब्लाबो आन्दाज मोनो दा बैसोर बायदि जायोब्ला
जोंनियाबो जानांगौ जेरै आदिवासीफ्रा जेरै झारखन्डआव गावसोरनि गोहोखौ लानानै गावसोरनि गोहोखौ गावसोरनि पावारखौ बाहायदों जोंनि बिटिसिनियाबो बेफोरबायदि बाहायनो हानाय जानांगोन जोंनि बिटिसिनि सरकाराबो बा जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्राबो जोंनि थाखानाय शिड्युल ट्राइबफोराबो बै झारखन्डआव जेरैहाय खालामदों जाय आदिवासीफ्रा कुर्मिफोरनि सायाव जोंनि बिटिसिनियाबो बेबायदि खालामनायाव मानो गोरोन्थि जानो मानि थाखाय गोरोन्थि मा जाहोननि थाखाय दिनै एना एनि जोंनि बर' रायजोफोरनि गेजेरावनो बिराद एना एनिखौ नुनो मोनदों बा जोंनिया बांसिन लुबैनायानो जाहैबाय गाद्दि नालाय बेखायनो बेफोरबायदि थासारिया जादों आरो दा नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिनो मोनखो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायदो स' बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना बयबो बुजिखायो बयबो मिथिखायो बेखायनो बांद्राय बाथ्रा बुंब्लाबो लाब गैया ओंखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांबायब्ला अन्नाय भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो उननि भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय